100% दिनैनि दिनाव आङो इलेक्सन गेलेयोबा 8,000नि बारा बननो आं देरला आरो बे 8,000आथ' गिदिंनानै थांफिननायनि खोथा गैया आङो देरहानाया एकदम 100% खाथाम नेशनेल पार्टियाव बयबो थाबनांगौसो बर'आनो होन कंग्रेसआनो माने नेशनेल पार्टियाव थानांगौसो जोंनि मानसिया जोंहाथ' बिदि साबिसनि खोथा गैया थारमाने जोंहा दावलिगुरि शक्ति केन्द्रनि सिङाव थानाय जा शक्ति केन्द्रआ मोननै दं अन्थाइ गोलाव मोनसे आरो दावलिगुरि मोनसे दा बेनिफ्राय गासै दिनैहाय 135 न'खरा दिनैहाय आंजों फेमिलिया जोनोम माबा जयेन जाफैबाय आरोखि गासै टटेल न'खरनिफ्राय साफा फैदों फैनानै बिथांमोना दिनै जयेन लाफैबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना आंखौ दिनै मदद होनानै फैबाय आसा खालामदों नेक्स्टआव बिथांमोना फिन सोरनिबा बुजायनायाव गुबुनाव थांफिननाय नङा बिथांमोना दा गावसोर गोसो जानानै फैदों आंखौ मदद होनो होननानै बनरगाव समस्ति हिसाबै देरहाथारनायनि सार्टआव बिथांमोना आंजों दिनैहाय जयेन जाफैबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि खोनानो मोनदों नोंथांनि दोलाथ' बयबो गेलेगोन बाथ' मोनफ्रोमबो पार्टियानो गेलेगोन दाथ' नों गोदान पार्टिबो ओंखारबाय अल्टारनेटिभ पार्टि बिथांमोनाबो हयथ' गेलेनो सुबिदा लागोन तृणमूल कंग्रेसआबो गेलेगोन इउडिएफआबो गेलेनो हागौ बेजों आंहा जेबो गेलेथों जेबो नङा जेबो फेक्टर नङा आंनि थाखाय 100% दिनैनि दिनाव आङो इलेक्सन गेलेयोबा 8,000नि बारा बननो आं देरहायो आरो बे 8,000आथ' गिदिंनानै थांफिननायनि खोथा गैया आङो देरहानाया एकदम 100% खाथाम बनरगाव समस्तियाव इउपिपिएलआ एसे नोंथांमोनखौ एसे माबा खालामगोन नामा ना इउपिपिएलआथ' दा बिदि इसिबां बनर गामियाव स्ट्रं नंथ'वा आं बिथांमोननि एक्टिभिटिसखौ दिनैबो नुथ'वाखै ओंखायनो जोङो दा इउपिपिएलखौ आंहाबो बारा सिन्था खालामनांगौ गैया बिथांमोना सरकारआव थादोंब्लाबो बिसिबांखौ आं गिया मानो होनोब्ला आङो देरहानाया खाथांखा दा नंगौ खोथा सैथो इउपिपिएलआ दा बनरगाव समस्ति सेकेन्डआव दं बिपिएफआ थार्ड पजिशनाव दं आरो दा लासै फैयै दा आङो गोबां जयेन खालामबाय दा आङो सेथि थाखोआव आङो बनरगाव समस्ति हिसाबै दङ आरोखि बिजेपिआ जागायजेननायनिफ्राय नोंथांखौ गोबां दोलोआव नोंथाङा हाबहोगासिनो दङ जयनिंजों नोंथाङा गोबां खामानि जागायजेनगासिनो दं दा बिनि नेक्स्टआव मा जयनिं दङ नामा निसाब सारा दाबो 2-2.5 जयनिं दं आं लाथ'वाखै आं दिनै दा बेखौ लाग्रोबाय ओमफ्राय लागाथार जालांबाय थागोन लागोन मानो होनबा फैबावनांगौ गोबां दं दा नोङो बर'आनो होन गुबुन हारियानो होन दिनैनि दिनाव आंजों बर'आ 40% बा 35% अलरेडि फैखाबाय ओंखायनो आंहा गिनांगौ जेबो जोंनि पार्टियाथ' बयबो थानांगौ नेशनेल पार्टियाव बयबो थाबनांगौसो बर'आनो होन कंग्रेसआनो माने नेशनेल पार्टियाव थानांगौसो जोंनि मानसिया थाब्लादि गेलेबादि देरहागोन बे नङा मोनफ्रोमबो दोलोआव जों थानो रोंनांगोन नङाबा जों मा जायो जों गोदो बिराद खस्थ' मोनबोनाय मानसि अलखर समाव जों माबाफोर बिफद जायोबा पार्टिया आलादा जाबानो बिखायाथ' थैयाथ' नाफामनिनो ना बिथांमोना हयथ' अलखर समाव मारैबाफोर सरकार फैबा बुंथे हायोना नंगौना नङा आरो गेलेफैथों बर'आनो गेलेगोनबाथ' रावबो गेलेनो मोना बनरगाव समस्तियाव जितु बे एसटि सिट हिसाबै बिसोर बर'खौनो होखागोन केन्डिडेटआ थानांगौ नेशनेल पार्टियाबो खिन्थु जेबो खहा जाया बिसोर होब्लाबो गोबां दोलो हाबबाय बेफोरो मेक्सिमाम बबे दोलोनिफ्राय फैनाय आंनावथ' गुबुन दोलोनियानो हाबदों दा कंग्रेसनिबो दं आवगायाव जिएसपि बानायनायफोर दं फुराना बिपिएफफोर दं माखासे आरो इउपिपिएलआबो बिथांमोना फैदों आंजों गावसोरनो गोसो जानानै फैदों एसे हिसाबै आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय फैयोबाथ' उफाय लानांगोन ना आंखौ मोजां मोननानै जुदि फैथारबायब्ला बिसिबिखौ मोजां मोनोब्ला आं बेखौथ' आंहा दायित्व दं कर्तब्य दं आंहा बेखौ लाखिनायनि बेखिनियानोसै बिजेपिआथ' दहायबो नोंथांमोनाथ' खोनादों जोंहा सिएम सारा बुंदों जोंहा परिकल्पना गैया दानायनि जायखिजाया जों लकेल पार्टिखौ लानानैनो दागोन होननानै बिथाङा बुंदों दिनैसिम बिदियाव दंथ'यो आरोखि उनाव मा जायो बेखौ आं बुंथ'नो हाया हाइकमान्डनि खोथासो जायो